सोनाफोर नै फुंबिलि पहराव मादैया नैबे सिला सिबनायजों नोंसोरखौ बरायलायबाय दे सोनाफोर ओंख्रिफोर आसा खालामो नोंसोरखौबो मोजाङै दं होननानै दे सोनाफोर ओंख्रिफोर दिनैनि दिनावबो नोंसोरखौ आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामो दे सोनाफोर ओंख्रिफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अननानै प्लिज साबस्क्राइब खालामहरखादो दे नै जोंना बिलाइ गोरलै गोरलै सिरिनाय दाउखि फिसा फिसा बेस माबाजोब दे रायजोफोर दाउखि फिसा फिसा खिजोब्बाय नै मादैनि भिडिअआथ' माबा दंबावो बेनोसै न'खरनि फेमिलि ब्लग नालाय बे फेमिलिनि देखायहरनाय मानाय बेनोसै दे सोनाफोर ओंख्रिफोर दाखोरखौ नै बाहाय जमा खालामसै हरै बायह्राखौ बिमादैया सिबजोब्बाय बिमादै गेदेरा नैबे सिलाखौ आं सिबबाय दाउखिखौबो सुनांगौ जाहैबाय नै रायजोफोर दै होयै होयै सुनसै एसे एसे बाहायनो सुना लाग्रोनोसै आङो दाखोरखौ सुखांग्राजों सुनोसै नायलांबाय थादो दे सोनाफोर ओंख्रिफोर मादैनि भिडिअखौ मा देखायलांनो हायो बेनोसै बे संनाय जानाय लोंनाय बेनोसै मादैनिया साहा लोंनाय ओंखाम जानाय बेनोसै दे रायजोफोर तु बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे नोंसोरबो दसे सिनिखौ मादैजों थाफादोलाय दिनैनि दिनाव सोनाफोर दे माइनावफोर दाउ हांसोफ्रा नै रायजोफोर गावजों गाव सेलाय बेलाय जालायबाय दे नै गावजों गाव राजा रानि जालायगासिनो दङ दाउआबो दाउ हांसोखौ जाहोआ हांसोआबो दाउखौबो जाहोआ जोंनाथ' हांसोआ आन्दार बाहार दंखायो नालाय नै माखासे बायह्रा माखासे सिं लिलि लाला जाला जोब्बाय नै बेलाय ओरैबो खावसे आरो नै बैहायबो नैबा खावसे गावजों गाव एना एनि नै खेबलायलायथारबाय नै जा गाज्रि बिसोरो खावसे नै बाहायसो रायजोफोर बे बिजावजालि बाहागिनि बिसिनिबो दं दे खावसे बे जोंनि नंजोबा रायजोफोर जा दादागिरि बिसोरो मादैनि भिडिअखौ नायलांबाय थादो सोनाफोर नोंसोरो नोंसिनि अननाय मोनबासो मादैयाबो जौगासिगोन मादैया नै खामानि जोबखां दोनखां बायदिसिना गथ' गथाय माबाखांनानै जोंना बै क'क्राझार हाब्रुबारि होननायावसो बाजैमोनहा आदामोनहा थाहैयोमोन नालाय दा बाहाय जों थांनांगौ जाबाय मानसि आलासि एसे नायफानो होननानै थांनोसै दे सोनाफोर आं एसेबाबो न'खरनि नालाय आंनो एसे शेयार खालामलांगोन दे बिनि सायाव रावबो गाज्रि दुखु मोननो नाङा दे सोनाफोर ओखिफोर नै मादैया थांसैलाय मादैया नै थांनांगौ सम फैलायबाय थांसै गाव गावनि अफाय थांनांगौ डिउटियाव नङा दे दिनै बै दाखालिनि आंनि बाजै आङो शेयार खालामदोंना रुंसारि जानाय बिनि भिडिअआ मा रुंसारि जानायनि साराद' बिदिल' साननो नाङा दे आं एसेबाबो न'नि मानसि नालाय मोननै मोनथामसो शेयार खालामसै दे रायजोफोर ओरैनो मोननै मोनथामसोल' बेहायनो आं थांनो नागिरदों टाउनावसो नालाय मालाय थांजोब्बाय नै दे आंहा दासो न'नि खामानि मावस्रां दावस्रां ओंखारबाय दे रायजोफोर मादैया नै थाबायलांगासिनो दङ लामा नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ पिलपिलि मोनबाय नै रायजोफोर दासो आं आदाबारि लामा गोजान थाबायनानैसो आङो पिलपिलिखौ गाखोफैनांगौ जादों मेंलायथारबाय मादैया ओंखाम जादों नै रायजोफोर ओंखाम जानाया बिजों थिब मोनब्रैसो जाबाय दे रायजोफोर आं दासो सेबखांनाय जाबाय ओरैनो एसे होनानैसो बाजैनि रिकर्डआ एसे थाथोंसै होननानै आं होबाय दे रायजोफोर गामिनि मैगं हाग्राफ्रा जाखांजोब्बाय बे जोंनि आलासिफोर बाहागिफोरजों बिसोरो लेंहरजानाय आलासिफोरजों बिसोरो सिलायाव ओंखाम जाहोबाय दाना गथ'फोरखौनो रावखौबो मोनला नालाय बसाव दाना गिदिरानो
खालाय खालामनानै गुसनि बोनोसै जाहोनाय जाबाय रायजोफोर गामिनि रायजोफ्रा गाहायफ्रानै फंनैसो होनबाय बेखौ आं दिन्थिहरनाय जाबाय दे रायजो राजानि बुंनायखौ बयनिबो जायगायावथ' बिदिनो नियमा दङ सोरनाबा आलदा आलदा नियम ओमफ्राय जोंनिजों बिसिनि नियमजों मिलायदों दे रायजोफोर जे बेवहाय जोंहा खुस्रा फैसा दङ थाइसे थाइनै थाइबा बेबायदि खुस्रा फैसा आरो जोंहा लेखा बिलाइ दङ थाखा फैसा बे लेखा बिलाइखौनो सानख'नानै जोंनि रायजो आफादनि गेजेरावहाय बेखौ जमा दोननाय जायो आरो जोङो दान होनाय माखासे बेसाद मुवाफोर न'खरनि दान होनाय बा गुबुन मानसिफोर दान होनाय बेसाद मुवाफोराव बेफोरखौबो जोङो रायजोआवनो लाखिनाय जायो माखासे जिनिसखौ जोङो बिलाइनाय जायो बेखिनिखौ आङो फोरमायथिबाय दा माने मानसिया जे जोनोम जायोब्ला थैयो बियो गुबुन सैथो बेखौ रावबो नंखाय बुंनानै बुंनो हाया बेखायनो जोङो दिनै बिथांनि न'खरजों लोगोसे जों साफ्रोमबो बयबो दिनैनि थाखाय दुखु दाहा जोङो फोरमायदों दा आङो बेनि सिगां जोंहा बेवहाय आइ आफानि आखाइजों जाखिनि बिथांनि मुङैहाय दान दक्षिणा एसे एनै होफैदों बेखौ आङो मानो फट'खौ दा जाथारजागोनलै फैयाबो बिथां धर्मनि बिथांखौ आङो सायाबाला दानजायो थांनाय 3 नभेम्बर 2024 रबिबार हर गेजेराव रुंसारि जालाङो दा बिदिनो दिनै अनजाद सात्र बेवहाय बयबो जा फैनानै बिबार बावदों आरो लोगोसे दा बेखौनो आङो गामियाव जे नामखौ जों लाखिगोन बेनि जिउ जानायखौ आङो बे ओंखामनि सात्रआव होनाय दाना जाहैबाय 5,640 रां आरो सात्रया दङ बेखौ खालामनाय जागोन आरो बेजों लोगोसे मुवा मोनसे जाफैदों एलुमिनियामनि टेक्सि गंसे आंथ' आगोलावनो फोरमायखादोंमोन रायजोफोर आंनि आयंनि बिहामजो होननानै आंनि आदानि बाजैया फोरोंगिरिमोन बिनि फिसालाया नै सासेल'सै हारसिङै थानांगौ होननानै रावबो गैया होननानै दा बेखौनो लानानै बयबो जारला मोनदों दाना नै बाबुआ गावनो माबायाव जिरायनानै रायजो राजानो होनाय दानखौ बेखौ रायजो राजानो सारनानै होनोसै बेखौ जाय खनो बेखौ खननो हासिगोन रायजो Mai kai dia bisa mendeng? Dia mendeng. Nah. Kehan apa lagi bisa mendeng? Dia. ओंखाम जानो नागिरबाय नै रायजोफोर मादैमोनहा मिरामिस नालाय नै पनिर सयाबिन आलु लाब्रा पनिर होबाय नै आसार रानदो दे जानोसै नै दाना सुरु खालामसै दे मादैमोनहा नै आब'मोनजों ज' जाबाय आङो आंनि बिब'फोर बिसोरो नै आब' सानैजों खोन्थाहरदो दे namanya kita bibajaini saradumon nalah ibadah jangan jabai dah joma jumi बाजैमोन नै आंनि बाजै दा जानायनि बिजावजालि बाजै बे नैबे बेनावनो थायो बे जोंनि बिनानाव आंनि आब' बेयो नै बेहा मिरामिस बिसा नै आमिस जे रायजोफोर जोङो लासै बै आंनि आदा दे जाद' दे जाद' ओंखामा आनैनि सारादु दे जादो आराम जादों जों मिनिदों बयबो ज'
जाबाय दुखुजों सुखुजों ज' रायजोफोर आं भिडिअखौबो बारा गोलाव खालामला दे आं एसेयावनो फोजोबनाय जानोसै नेक्स्ट भिडिअआव मादैखौ लोगो मोनफिनसिगोन सोनाफोर